आङो ड्राग्सनिफ्राय गोजान जानो लुगैबाय। बिदिनो आं 5-6 बोसोर जाबायमोन लानाया। गोनां जायोब्ला बिनि गोरा राहाखौ माने जोङो दिहुननानै जों साजाखौ होनाय जागोन। ड्राग्स जानानै देहाखौ बिराद लोमजानाय मोनो, गोजांनाय मोनो, गोलोमदै गयो, मेगननिफ्राय मोदै गयो, आखाइ आथिङाव जोबो खुदै गदलाबायो। नागिरनानै जों हमहैनांगौबा बिनि बेबस्थायाबो आरो जोंनाव दङ आरो। लोगोफोर नोंथांमोन बयखौबो फिन खेबसे बे चेनेलाव बरायफिनबावबाय लोगोफोर। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ जोबोद इन्टारेस्टिं आरो जोबोद रंजाथाव लोगोफोर। नोंथांमोन बयबो जोबोद रंजा आरो जोबोद खुसि जा। दिनै आंबो जोबोद खुसि लोगोफोर। मानोना दिनै बर' हारिनि गेजेराव मोनसे गोदान जारिमिन सोरजिदों लोगोफोर, मोनसे गोदान जारिमिन सोरजिदों। मानोना दिनै सासे ड्राग्स जाग्रा, ड्राग्स एडिक्टेड सासे बर' लाइमोना दिनै ड्राग्सनिफ्राय उदां जानो थाखाय दिनै गावखौ सारेन्डार खालामदों। जाय बिथांमोना दिनै बर' हारिखौ मोजां मोननानै, बर' हारिखौ सिबिनानै, दिनै बर' हारिनि इयुनखौ नायनानै, बर' लाइमोनफोरनि इयुनखौ नायनानै दिनै ड्राग्सनि हेंथायै थाद'नाय गैया, जिरायनाय गैया जासे खामानि मावगासिनो दं। बै बिथांमोननि सेराव सासे हिनजावसाया दिनै सारेन्डार जाफैदों। बेयो जोंनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान, जोबोद रंजाथाव सान होननानै जोङो बयबो साननांगोन लोगोफोर। दिनै आं नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय सेलुट खालामो, गोसो गोरबोनिफ्राय सेलुट खालामो। बे समफ्रामारिजों लोगोसे एक्स एनडिएफबिजों लोगोसे गोबां जायफोरा बे ड्राग्सनि हेंथायै, ड्राग्सनि एगेन्स्टआव थाद'नाय गैयाजासे, जिरायनाय गैयाजासे, मेंनाय गैयाजासे नोंथांमोना खामानि मावगासिनो दं। बै बिथांमोनखौ आं दिनै गोसो गोरबोनिफ्राय सेलुट खालामो आरो जोंनि गासै बर' रायजो राजाफ्राबो दिनै बिथांमोनखौ जों बाख्नायनांगोन आरो जों बयबो सेलुट खालामनांगोन। मानोना दिनै जाय खामानिखौ जोंनि पुलिसफोरा मावनांगौमोन, दिनै बे खामानिखौ दिनै जोंनि समाज सिबियारि बिर जोहोलाव बिथांमोना दिनै मावनानै देखायगासिनो दं। थ' बियो जोंनि थाखाय जोबोद रंजाथाव बाथ्रा, जोबोद खुसिनि बाथ्रा। दिनै बेनि थाखायनो दिनै बिथांमोनखौ सेलुट खालामालासिनो थानो हाया। जोबोद खुसि दिनैनि दिन बायदि खुसि आरो जोंनि गोसोआव खुसि जानाय माबायदि जों सानदों। मानो होनबा जोङो ओरैबायदि जोंनि टिमानो ओरैबायदि रंजानाय मोनदों। जोंनि मावनाया थारैनो साक्सेसनि लामायाव जों थांगासिनो, जों बेखौ सानदों। दिनै सासे लाइमोना गावखौनो जोंनि आखायाव गथायफैदों। बिथाङा गोबाव सम ड्राग्स लाबाय होननानै जोंनि सिगाङाव बुंदों, 5-6 बोसोरसो जाबाय होनदोंमोन। नाथाय बियो आरो गोदानै आं ड्राग्सखौ आं बाहायला, आङो आदामोनजों थांनानै आङो सारेन्डार जानोसै, आङो फुरा ड्राग्सनिफ्राय आं गोजानाव थानोसै होननानै गथ'आ जोंनि सिगाङाव बुंनायखाय जों बिथांखौ लोगो लाबाय। बे गथ'खौ लोगो लानानै जों दिनै बिथांखौ सनमान होदों। जोंनि मावनाया खुनु थाबथानाय जानाय नङा आरो जों रावखौबो गिनाय नङा। जाय मानसिफ्रा माने जाय गथ'फ्रा ड्राग्सनिफ्राय गोजान जायाखै, जों बेखौ जेरैखि जायाबाबो हमगोन आरो साफा साफा जोंनियाव लिस्ट सफैगासिनो आरो जों मावलांबाय थागोन आरो जों बेखौ स्ट्रंलि एक्सन लानानै गोनां जायोब्ला बिनि गोरा राहाखौ माने जोङो दिहुननानै जों साजाखौ होनाय जागोन। सारेन्डार जानो गोसो जानायफ्रा नोंथांमोनजों सारेन्डार जाफैनो हागोन नामा? हागोन, जों बेखौ मस्ट वेलकाम खालामो। बेबायदि जायफ्रा सारेन्डार जायो, जायफ्रा गावनि गोरोन्थि मावनायखौ नुनानै सिमान जानानै जोंनि सारेन्डार जानायाव जोङो रंजानाय दं आरो जों बिथांमोननि थाखाय जोंनि दरजाया जेब्लायबो खुला। आङो ड्राग्सनिफ्राय गोजान जानो लुगैबाय। बिदिनो आं 5-6 बोसोर जाबायमोन लानाया आरो आं दा बिनिफ्राय गोजान जानानै थानो लुगैबाय। ओमफ्राय माने आं मोजां जानो लुगैबाय आरोना। ओमफ्राय लोगोफोरखौबो आं बेखौनो खावलायनो सानो जे जायफोरा ड्राग्स लाग्रा लोगोफोर दङ, हौवाबाबो हिनजावफोरबाबो, बिब' फंबायफोर आरो बिदा बिनानावफोर, गासैबो नोंसोरबो आं जेरै फैनानै सारेन्डार लाफैदों बिदि सारेन्डार लाफैनो हागोन। लोगोफोर नोंसोरखौ आंबो खावलायो, मोजां जाजानो लुगैयो बयखौबो। जोबोद खुसि मोनदों। आदामोनखौ आं साबायखर बावो जे आंखौ सापर्ट होदों बेनि थाखाय। आरो आं दिनैनिफ्राय गोदान जिउ मोनफिनसिगोन। माने जाय मानसिफ्रा माने माबा डिलार आरो फानग्रा आरो जाग्रा, बिथांमोना सांग्रां थानाया मोजां। गोजानाव था आरो बेफोरबायदिखौ स्ट्रंआव बा जोङो होबथानो थाखाय जोङो मोनसे स्ट्रं टिम दाबावैनो जों दासिगोन। थ' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा मोनसे लाइक खालामदो, बे चेनेलाव गोदानबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, फिसा चेनेल होननानै जोगारनानै दादों गाइस। आरो बे भिडिअखौ हायोब्ला नोंथांमोना एसे शेयार खालामना होदो।